हाबजेनबायानोसै नै जों संकस खेराइ मेलाया बेनो नै गासिबो नायलां द' बहाय खावलायबाय बेसेबां हायो दैया नायलांदो नै गासिबो खेराइयाव फैदोंमोन नालाय आङो माबायाव दायनिमारि खेराइयाव आं भिडिअ बानायनो नागिरदों खेराइखौबो हाबाब मानसियानो जोबनो गैया जोंनि बर' बोराइ महाराजा बुरा बाथौनि मा होनो मेला नायलांदो आं दा खेराइखौ खेबगोन जाथ'वाखै दाबो फैदों आरो फैदों